फाख्रि जागोन इयाव जौदु थागोन खुमब्रा थागोन जौदु खुमब्रा सेन खाखि गासिबो इफोराव थाजोबगोन आरो गोदोनि औ दोनो इफोराव माइ बाख्रियाव औ थागोनबो जों दोनगोन माने औ बिनिखौ लिरनानै ओमफ्राय जोंहा सुरु जानाय लोगो लोगो जों इयाव साजायजोबना दोनगोन खफ्रि सफ्रि गासिबो इयाव थाजोबगोन आरो आलायनाय ओमफ्राय बैयो खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव गासैखौबो आं दा दंफैयो मानासनि साखाथियाव मानासाव थाबैनो मोनसे बिराद गिदिर फेस्टिभेल जाना थांगासिनो दङ 23 जानुवारिनिफ्राय 30 जानुवारिसिम आरो बे फेस्टिभेलाव जोंनि बर' समाजनि गोदो गोदायनि आबै आबौमोना माबायदि रायजो जाबोदोंमोन बे रायजो जानायखौ खिन्थिनो थाखाय मोनसे बर' गामि डेम' बानायनाय जादों दा बे बर' गामिनि डेम'आव मा बानायगोन मा नुगोन बर'नि मा कालचार खिन्थिनो हायो बिथांमोना नाजागासिनो दङ मा बानायगोन दा बेखौ आङो सोंनोसै माबायदि बानायगोन आरो नोंथांमोना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय बे भिडिअनि गेजेरजों दे बिदिब्ला दा जोङो सोंनानै लानोसै नै आदामोनानो मावगासिनो बे खामानिखौ दा माबायदि सिस्टेमै मावदों मा खिन्थिगोन बेयाव ना आदाना बे जोंनि बर' गामिनि सोमोन्दै बर' गामियाव मा मोननाय जायो बेखौ खिन्थिनो नागिराखै होमबा दा बेयो बिनि सोमोन्दै दा आदा एसे बुंनानै एसे दा जेनेबा आं सोंनोसै दा बेखौ नोंसोरो जेनेबा बानायनाया मा थांखि बानायनाय जादों जेनेबा दा जोंनि बर' जिथु कालचार फेस्टिभेला बोसोरथाम जासिगोन देग्लायजों ओमफ्राय जोङो बोसोरनै मावबायानो ओमफ्राय नै एबार बोसोरथाम गतिके जोंखौ माबा हांख्रायहरबाय थायो नालाय बोसोरथामाव जोंनो नै सफैबाय बेनिखायनो जोङो दा बर'नि कालचार जोंनाव जिथु दं आरो बे कालचारखौ दिन्थिनो लादो आरो जोंनि बर'नि कालचाराव जेनेकुवा जुमाय गोथां आरो माइब्रानि जुमाय गोथां आरो माबा सेरेब दङ सेरेब होनो बेखौ मोनगोन बेनिफ्राय जानाय लोंनायनि भितोराव बे थास' बिथुरि नाफाम ओमफ्राय गांजेमा बाथोन आरो जोंनि माबा अनला ओंख्रै दाउजों अनला बेफोरखौ मोनजोबगोन आरो अमा बेदर हांनाय गासिबो मोनजोबगोन बेफोरखौ ओमफ्राय नाफामजों थास' बिथुरि बेफोरथ' थाखाबायानो ओमफ्राय साम'जों सबाय मोनगोन साम'जों सबायबो दङ माने बर'नि माबायाव सब मोनजोबगोन आरो जोंनाव ओमफ्राय दा बेयाव मानि न' बानायनाय जागोन आदा एसे खोन्थादो मा न' बानायगोन मानि गोदो जोंहा नै साहानि न'आ बे खब्रा न' होनो बेखौ बोराय बुरै थायो नालाय बेखौ खब्रा न' होनो ओमफ्राय नै जाबाय सौरा न' बे सौरा न'आ मा बुस्थु बियो सौरा न'आ ओरैनो बाहेरा मानसि थाग्रा बाहेरा सोरबा फैबा जिरायनो हानाय बेनिफ्राय नै ओरैजा खोलाजों दङ गवालि दङ मोसौ गवालि इयाव नांगोल जंगाल जोंनि गोदो माने खामानि मावनायाव जोंहा हाल खदाल जि नांगौ बे बुस्थुआ सब दंजोबो दिंखि उवाल गाहेन हिसान गासिबो मोनजोबगोन ओमफ्राय नै ओरैजा सानजाखै थागोन फाख्रि बेनिफ्राय इयाव नै जोंहा बाथौ दङ बाथौ बानायनाय जायाखै जोङो गाबोननो जागोन बाथौआबो बाथौ थागोन ओरैजा बेनिफ्राय नै ओरैजा जोंहा थाग्रा न'जों लोगोसे खब्रा न'जों माबा इसुं बानायदेरनाय जादों इसुं दङ बेयाव संग्रा खावग्रा आरो बेयाव इसुंबो दङ ओमफ्राय बर'नि दिंखि सौनाय बेफोरबायदिबो थागोन गासिबो दंजोबो दिंखिफोराबो थागोन गासिबो थाजोबगोन इयाव ओमफ्राय बेयो बे बर'नि बर' समाजनि दिन्थिफुंनायखौनो बुंजागोन बेखौ दिन्थिबोनाय आदामोना बोसोरबेसे जाखो बे मानास फेस्टिभेलाव देग्लायजों बोसोरथाम जासिगोन जोङो देग्लायजों बोसोरथाम ओमफ्राय बेयाव फरेनारफोरबो हाबफैयो नामा फैयो फरेनार फैयो जोंनि आसामनिफ्राय बबे बेसे गोजाननिफ्राय फैयो बेयाव नायनो जायगायाव फैनायाथ' जोंनि माबा
ओरैजा ढेकियाजुलिनि मानि फैयो ओरैजा खाथि खाला माखायाथ' गासिबो फैजोबफ्रामो ओमफ्राय जोंनि बाक्सानियाथ' फैजोबखायो गासिबो फैनायानो जायो इयाव। ओमफ्राय बेयाव ओरैनो सानबेसे जागोन होनना बुंदो प्रग्रामा? प्रग्रामाथ' सेमोन 6 दिन जादोंमोन देग्लाय 9 दिन जागोन आरो एसे बारायना होदों 9 दिन जागोन। 9 दिन? औ 9 दिन। ओमफ्राय बेयाव सोरबा जेनेबा नायनो फैयोबा जानाय लोंनाय हटेल बायदिनि सोमोन्दै आदा एसे बुंना होदो। जानाय लोंनायनि सोमोन्दोआथ' जोंनिया बेनोना जानाय लोंनाया अनलाजों दाउ थागोन आरो नारजिजों अमा थागोन, थास' बिथुरिजों नाफाम थागोन, सबायजों साम' थागोन, ओमफ्राय बाथोन बुथोन थागोन, जिखुनु माबाफोरा थागोन आरो बिथै बिखा नांगौबा बेखौबो मोनगोन। थारमाने बियो सोरबा फैयोबा बेयाव थारमाने हटेल टाइपनिबो जासिगोन। हटेल टाइप बर'नि न'खराव माबा मोनजायो ओमफ्राय फैसा होनानै जालांनांसिगोन। फैसा होना जानांगोन। आदसा ओमफ्राय लोंनायनि बै जौ बिदै बिदिबो थागोन नामा? जौ बिदैया माइब्रानि थागोन, माथानि थागोन, ओमफ्राय जा बै जौ खामनाय थागोन माबा संनाया सेरेब जौ गोराना बे थागोन आरो। बेबो थागोन ना? ओमफ्राय माबाखौथ' जोंनिया फाननो होआ माने बै गोजाफोरखौ इयाव माने गोजा फाननायनि खुनु एलाव गैया आरो जोंनि माने कालसाराव बर' कालसाराव लोंनाय जानाया मा दङ बेखिनिखौल' मोनगोन फाननो बिदि आरो। बेखिनिखौल' ना? औ। आदसा ओमफ्राय बेयाव आदामोना बे दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ बानायनायाव ओरैनो साबेसेसो लोगो दङ इयाव? जोङो 6 जन दं, 6 न'खर दङ। जोङो माने ग्रुप दानानै लाखादो आरो बे 6 न'खरजोंनो जोङो बोसोरै खुंबाय थायो। नै देग्लाय बोसोरथामाव गोलैसिगोन। बोसोरनै खुंखांबाय जोङो ओरै फारैमोन जागाया एसे मोजांमोन आरो ओरैजा दा आरो ओरैजा मेला खुंनानै नै देग्लाय इखैजा होबाय। ओमफ्राय बेयाव जोंनि बर'नि माखासे मथा मथि गोदोनि जारिमिनाव थानायफोरखौ आदामोना दिन्थिजोबनो मथा मथि नाजादों आरो। औ नाजादों जोङो। बर' समाजाव मा मा दङमोन, बोरै बोरै सोलियोमोन, नांगोल जुंगाल बिदि थायोमोन। गासिबो जेखाइ खबाइ फल' खफ्रि बर' हारियाव जोंनाव जि कालसाराव दंजोबोमोन गोदो मावनाय दांनायाव बेफोरखौ सब नुजोबगोन आरो नांगोल जुंगालनिफ्राय खफ्रिनिफ्राय जेखाइ फल' सेन बेनिफ्राय गासिबो बेयाव मै जुंगाल गासिबो थाजोबगोन बेयाव दिंखि खबारि। दा बेयाव नायनो फैग्राफोरखौ अडियेन्सफोरखौ नायनो फैग्राफोरखौ आदाया मा होननानै हांख्रायहरनो लुबैयो? फै जोंहा बोसोरै जायो बेयाव फेस्टिभेला बयबो नायफै गाजा गोमजायै आरो बेयाव जोंनि बर' कालसाराव हटेल सिस्टेम दङ जालांनो हागोन जानाय लोंनाय बर'नि कालसाराव मा जायो बेफोरखौ गासिबो मोनजोबगोन ना खांख्राइनिफ्राय नाफामजों थास' बिथुरि मोनगोन, अनलाजों दाउ मोनगोन, सबायजों साम' मोनगोन, गासिबो मोनजोबगोन आरो इयाव। ओमफ्राय बे प्रग्रामाव हरनि प्रग्राम जागोन ना जाया जेनेबा नाइट प्रग्राम सिंगार मोसानाय दामनाय देनाय गासिबो दंजोबो इयाव माने सिंगार सानै दं सानसेयाव 9 दिनाव मथा मथि 18 जन सिंगार दङ बिदि आरो। 9 दिनाव 18 जन सिंगार। आदसा ओमफ्राय आरो बेयाव बर'निल'थ' नङा आरो बेयाव नुबावदों जोङो बे नेपालि आदिबासिनिबो। आदिबासि दं जोंनि सेराव, बेनि उनाव नेपालि दं गरखाफोर, बेनि उनाव आरो भुटिया थागोन। भुटिया फैथ'वाखै, दिनै नङाबा गाबोन फैगोन इसोर। भुटियाफोर दङ, बेनिफ्राय गरखा, बेनिफ्राय नै आदिबासि। 9 जायो आरो जोङो कालसारनि भितोराव। 9 जायो। दा बे 9बो गावबा गावनि हारिनि हारिमुखौ खिन्थिसिगोन जाहैबाय। गावबा गाव हारिमुखौ गावबा गाव खिथिगोन आरो जोंनिखौ जों बर'निखौ जों बर'फोरा खिथागोन, आदिबासिनिखौ आदिबासि खिथागोन, नेपालिनिखौ नेपाल गावसोर खिथागोन आरो बिदि जासिगोन जाहैबाय। आदसा दा आदाया जोंनो सम होबाय थोजासे, दा खोन्थाजोब्बाय। दा नायग्रा भिउवार्स नोंथांमोना फै जोंनि बर'नि दिन्थिफुंनाय बर' हारिमुनि बर' समाजाव बोरै सोलियोमोन, माबायदि थायो जायो, बर' न'खराव मा मा थायोमोन बेखौ आदाया खोन्थाजोब्बाय आरो बेफोरखौ बेयाव नुनाय जागोन। बे श'आव जोंनि जिहेथु बर' हारिनि दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों आरो बिदियैनो दा भिउवार्सफोरनो न'खौबो एसे खिन्थिबावनोसै। दे फै, नैखौ मा न' होनदोंमोन आदा? दे खिन्थि। खब्रा न' होनो। बेयो मा होनदों? खब्रा न' होनो। खब्रा न'। बेयाव माबायदि रुम मोनबेसे थायो?
रुम मोनबैसे माने इयाव बोराय बुरै थाग्रा गोदोनि माने खब्रा न' होनो आरो बेयाव बेलेगा थानो मोनामोन गोदोनि माबायाव बोराय बुरैयाल' थायोमोन बोराय बुरैयाल' थायोमोन ओमफ्राय थौनाय सिगां खिन्थिनाय आदा एसे बे जाबाय जोंहा इसिं न' बेयो इसिं न' जागोन बे जाबाय इसिं बर'फोरनियाव थारमाने खब्रा न'जों लोगोसे उन्दुग्राजों एटाच जानानै थायोमोन आरो ओंखाम संग्रायाबो ओंखाम संग्रा न' ना बियो आदसा बे इसिं ओंखाम संग्रा बेयाव बर'नि न'खराव बिदि थायोमोन ओमफ्राय बैयो बेखौ लानाय ओमफ्राय नैयाव बाथौ थागोन जोंहा बाथौ बानाय नैबेयाव बाथौ गाबोन जागोन इयो बाथौबो दोनगोन ना बाथौ थागोन बाथौआथ' थाथारनांगोन बाथौआ थाथारनांगोन बर'नि हिसाबै आदसा ओमफ्राय नैबेयो नैबे जोंहा फाख्रि जागोन आदसा फाख्रि जागोन इयाव जौदु थागोन खुमब्रा थागोन जौदु खुमब्रा सेन खाखि गासिबो इफोराव थाजोबगोन आरो गोदोनि दोनोमोन आरो दोनो इफोराव माइ बाख्रियाव थागोनबो जों दोनगोन माने दिनैखौ लिरनानै ओमफ्राय जोंहा सुरु जानाय लोगो लोगो जों इयाव साजायजोबना दोनगोन खफ्रि सफ्रि गासिबो इयाव थाजोबगोन आरो आलायनाय ओमफ्राय बैयो बै न'आ नै न'आ जाहैबाय जोंहा गलि न' गोदो मोसौ खायोमोन नालाय बेफोरनो गलि न'आ इनो आरो बेयावनो दिंखि खबारिबो थागोन माइ सौग्रा गोदोनि बेफोरबो थाजोबगोन इयाव थागोन दा खामानिया आरोबाव बेसे खैदिनसो नांबावगोन बायदि फुरा साक्सेस जानो जोंनो साननै नांबावगोन आरो नांबावगोन ना साननै माने खामानि मावग्राफोरा बेयो आदामोननि पुरा इयो जोंनि ग्रुपनि खामानि मावग्राफोरा जों 6 जन ग्रुप दङ ओमफ्राय जोंहा फेमिलि जों लानानै जों 12 जन जायो आरो 12 जन जों बिदिनो सानबेसे जाखो बेयाव खामानि मावबाय थानाया दा रानिं जोङो इयाव सानबा जाबाय सानबा जाबाय जोङो इयाव खामानि मावनाया सम लाबाय गोबाङैनो एसे सम लायो जोंनिया आरो बर'नि न'आ बुरजा नालाय बेनि थाखायनो समा लाखागोन आरो ओरैजा जोंहा सौरा न' दङ बै नैबेयो जाबाय सौरा न'आ मा होनोमोन आदा सौरा न' बेयाव मानिमोन बियो ओरैनो बाहेरा मानसि थाग्रा जिरायग्रा बिदि जिरायसालि बिदि थारमाने एक्सट्रा थायोमोन आरो गोदो मानसि जिरायग्रा सोरबा फैबा रेस्ट लाग्रा बिदि थायोमोन आरो ओमफ्राय बर'नि न' ओरैनो टटेल गंबेसे न' दं बेयाव नुजोबगोन आरोखि नुगोन आदसा ओरैनोथ' दा जोङो गंसे गंनै गंब्रैखौ नुबाय आरो बाथौसालि थाबावगोन आदसा दा प्रग्रामा मोजाङैनो जागोन गिदिरैनो जागोन देग्लाय 9 दिन नालाय एसे प्रग्रामा गिदिरानो जागोन बयबो नायफैदो रायजो राजाफोरा बिथांमोननि चेनेलजों लोगोसे बयबो लाइक खालामनो हो साबस्क्राइब खालामना हो बिथांमोनखौबो एसे सहाय खालाम मदद खालाम बिथांमोनजोंनो लोगोसे नोंथांमोनाबो बयबो नुयो बिनि थाखायनो नोंथांमोनाबो एसे हेल्प खालामलायदो बयखौबो दे गोजोन्थों दा जोङो माखासे प्रग्रामानो दैमा फिसा बारलांनांगौ जिरि दैमाखौ बारलांनांगौ बेयाव दालां बानायदों बिराद मोजां दालां नायलांबाय थादो बे बारलांनानै मा दं नोंथांमोना खिन्थिलांबाय थानोसै नैबे जाबाय गेलेग्रा ब्रेक डान्स आरो माखासे फैबावनो गोनां दङ सोरखि गोजौनि सोरखि गाहायनि सोरखि दङ गथ'फोरनिबो गिदिरफोरनिबो माने बिराद गिदिर फेस्टिभेल जानो गोनां 9 दिननि 9 डेज फेस्टिभेल जागोन आरो जायफोरा दखान गोजा जाजोबगोन बेफोरो गासिबो बानायगासिनो दङ आरो स्टेजआ जाबाय बै दैमा फिसाखौ बारनानै बैयो स्टेज बे जाबाय पारफरमेन्स स्टेज बेयावनो पारफरमेन्स खालामगोन रायजोफोर बेनो दै जायगाया मेन गेटआ जाबाय बेनो फेस्टिभेलनि बे जाबाय एम आखरजों लिरनायखौ नुदों नोंथांमोना बे एम माने जाबाय मानास बे एम आखर लिरनायजों हाबलांबानो बे फेस्टिभेला बे सिङाव जागोन बे गेटनि बे सिङाव मेन गेटआ जाबाय बेनो आरो बेयो जाबाय मानास मेन गेट जिथु फार्स्ट गेट होनना बुङो फार्स्ट गेटनि खोलाजों फैनानै ओरै लामानि सानजा साइडजोंहाय दं नोंथांमोना बेयाव डाइरेक्ट हाबफैबानो जाबाय